खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे बिग पलिटिकल आपडेट विधानसभा बिसायख'थिनि बारहावाया थाद'नाय गैयै बारगासिनो दं। बेबायदि समावनो बिटिसि ओनसोलाव बिजेपिनि गोबां दैदेनगिरिफ्रा बिजेपि दोलो नागारदों आरो बिजेपि दोलो नागारनानै गुबुन गुबुन राजखान्थि दोलोआव जगदान जाहैनायजों बिजाथि मोनैनि थाखाय उदां बिजाथि गसंनो थाखाय बिजेपि दोलोनिफ्राय रिजिगनेशन लानाया सानफा एफा सोलिगासिनो दं। थिग बेबायदिनो क'क्राझार ओनसोलावबो बेबायदिनो जादों जे राजीव ब्रह्म बिथाङा थामहिनबा बिजेपिनि बारग' एमसिएलए राजीव ब्रह्म बिथाङा बिजेपि दोलो नागारबाय आरो बिजेपि दोलो नागारनायनि देरसिन बाथ्राया जाहैबाय गाबोन राजीव ब्रह्म बिथाङा उदां बिजाथिनि थाखाय थामहिनबा 4 नं बावखुंग्रि विधानसभा बियाबाव उदां बिजाथि गसंनो थाखाय एबा बिसायख'थि गेलेनो थाखाय नमिनेशन गथायगोन। बयनिख्रुइबो देरसिन बाथ्राया जाहैबाय बावखुंग्रि विधानसभा बियाबाव राजीव ब्रह्म थामहिनबा बिजेपिनि बारग' एमसिएलए राजीव ब्रह्म बिथाङा बावखुंग्रि विधानसभा बियाबाव गाबोन नमिनेशन गथायगोन। बिथाङा उदां बिजाथि महरै बावखुंग्रि विधानसभा बियाबाव गेलेनो साखाफारा सानफा एफा बिजेपि दोलोनिफ्राय गोबां दैदेनगिरिफ्रा बे समाव गुगा लांगासिनो दं। जेरै रायजोजों लोगोसे जोंनि बिटिसि गासै मोन 4 विधानसभा बियाबाव बिजेपि दोलोआ एबा बिजेपि दोलोनिफ्राय बिजाथि फसंनाय जादों। नाथाय माखासे विधानसभायाव बिसायख'थि गेलेनो मोनैनि एबा बिजाथि मोनैनि खुद्रिनानै बिजेपि दोलो नागारदों आरो माखासे उदां बिजाथि गेलेनोबो बेबायदि थांखि लानायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो राजीव ब्रह्म बिथाङाबो बावखुंग्रि बियाबाव उदां बिजाथि गसंनो थाखाय गोबां साखाफारा जानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों।